मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलै नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटिउब चेनेलाव गोदानै हाबसनफैदों, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों किबथाल'। बेयो मोनसे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्म। दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअआव आर्टिस्ट महरै दङ प्रेक्टिकेल, सिनु, मिथिसार आरो धनन्जित। बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों गुथाल बसुमतारी। आरो बे भिडिअनि स्क्रिप्ट कनसेप्टआनो जादों दिनिन स्प्रिट। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान बड' भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बिथांमोननि जिबि प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलावबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव थाब गोदान भिडिअखौ लानानै फैबाय थानो नाजागोन। दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै, अब्ला नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव आं मोनसे वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। आसा खालामो नोंथांमोना नैबे वाट्सएप ग्रुपनि लिंकआव जइन जागोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।